खुलुमबाय। दिनै सुनिबार बाराय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। नोंथांमोननि थुलुंगा होनायजों जोंबो बोलो मोननाय बायदि। दानिया फैदो जोङो गुबै रादाबाव। गाहाय रादाबाव दं बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा बिथाङा गरिब सुबुंफोरनो पर्बतजरा सिङाव थानाय सुबुंफोरनो न'नि सेंसन लेटार राननानै हैदों। गरिब सुबुंफोरा गासै मोन 6 बिसिडिसिनि सुबुंफोरनो राननानै होदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिबिटला बिसिडिसि, काजिगाव बिसिडिसि, माजुलि बिसिडिसि, मंगलाजरा बिसिडिसि, पलासगुरि बिसिडिसि आरो थिपकाइ बिसिडिसि बे मोन 6 बिसिडिसिआव बिथाङा न'नि लेटार राननानै हैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों, सिगांनि सरकारा जाख्ल'नायनि खामानिखौ मावदोंमोन, नाथाय दा जोंनि सोलिबाय थानाय सोरखारा पाब्लिकफोरनो जेबायदि रां मोननांगौ बेबायदि मोनहैगोन आरो पाब्लिकफोरनि रायजो राजाफोरनि थाखाय जे सेंसन सौफैदों बे सेंसनखौ सौहैगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिदिन्थि हिसाबै सिगांनि सरकारा 900 कौटि केलेंकारि खालामनानै दङ, बियो रोखा जानानै दङ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। प्रमद बर' बिथाङा साननैसो सिगां हाग्रामा महिलारि बिबुंथि होनाय बाथ्राखौ लानानै फिन होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन, प्रमद बर' बिथाङा आंखौ लिंनानै दिल्लीयावहाय सावरायदोंमोन बिटिसिनिफ्राय बिजेपिखौ होखारनो होननानै। हाग्रामा सरकार इउपिपिएल हानजा आरो बिपिएफ हानजाजों दानो बाथ्रा सावरायदों होननानै बिथाङा बुंदोंमोन। बे बाथ्रानि सायावनो बिथाङा बिबुंथि होदों। दिनैहाय हाग्रामा महिलारिखौ आङो सन्देह जायो, बिथाङा भागवत गीताखौ फरायफेरदोंना फेराखै आरो कामाख्या मन्दिराव थांफेरदोंना थांफेराखै। आं हयले सम सम कामाख्या मन्दिराव थांबाय थायो आरो भागवत गीतानि बाथ्राखौनो लानानै आङो सोमावसारबोदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। आङो दिनैहाय राजनितिकआवहाय ओरैनो गोदाव सोराव फैयाखै। बिटिसिनि गासै 35 लाख सुबुंफोरनि जिउजों आं गेलेनो फैयाखै, बिसोरनि जौगानायनि हाबाफारिखौसो मावनो आङो फैदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय रोखा बुंथिदों। सावथाल फरायसा आफादफोरा साहा जन'गोष्ठीयाव सोनो नागिरनायखौ लानानै खुद्रि सारदों। 15 मार्चआवहाय आसाम सोरखारा सावथालफोरखौबो साहा जन'गोष्ठी मुङाव सोनो थाखाय थि खालामदोंमोन। बे थि खालामनायखौनो लानानै अदालगुरि ओनसोलाव सावथाल फरायसा हानजाफोरा गोख्रों सोमावसारदों। बिथांमोनहा बेबायदि बुंदों दि थाबैनो साहा जन'गोष्ठीयाव सोनो नागिरनाय सावथालफोरखौहाय बिथांमोनहा थाबैनो बोखारनानै लाफिननांगौ होननानै गोख्रों सोमावसारदों। जुदि थाबैनो बोखांनानै लाफिनाबा दिसपुरसिम आरो दिल्लीसिम सोमावसारगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरो बिथांमोनहा बे बाथ्राखौनो लानानै पिआइएलखौ होनो थाखाय बिथांमोनहा आखायाव लानाय जाबाय होननानै बिथांमोनहा बुंदों। खौरां आरो दुखुनिबो खौरां होननानै जोङो मिथिनो मोनो। 7 जुनावहाय मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होनाय जागोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होबाय। 22 नं खख्लाबारि बियाबावहाय इलेक्सन फोसावदिंनाय बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेबायदिनो दैसागुरि दैमालु गामियावबो बिपिएफ हानजायाव हाबहैजोब्बाय होननाय बाथ्राखौ लानानै बिथांमोनहा प्रेस मिट खुंनानै दुखु मोननाय फोरमायदों। डिजिटेल बडलेण्ड प्रेस मिटआ फोसावनानै होदोंमोन, गासै दैसागुरि दैमालुनि गामिया बिपिएफ हानजायाव हाबहैबाय होननाय बाथ्राखौ लानानै बिथांमोनहा प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों, गासैबो गामियावहाय गासैबो हानजायाव हाबजोबा। बे बाथ्राखौ जानला मोनला फोसावनाया डिजिटेल बडलेण्डनियाबो मोजां जायाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो उननि समाव बिथांमोनहा बेबायदि दाफोसावफिनथों होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय रोखा बुंनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। जानमुनि राभा एसआइआ माजुलि थानायाव थांनानै नुजाथिहैनानै स्टेटमेन्ट होनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जानमुनि एसआइ राभानि
हेंथायै गौतम बराया मोनथाम केस होनाय जादोंमोन। बेखौनो लानानै एसआइ जानमुनि राभाया 1.5 घन्टा स्टेटमेन्ट होनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जोंनि आसाम रायजोआवबो आम आदमि पार्टियाव हाबनायनि दोहौ जानानै दङ। गोबां रोंगौथि गोनां सुबुंफ्रानो दिल्लीनि मडेलखौ मोजां मोननानै जगदान होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।